चन्द्र बर' बिथांनिसिम बिबारनि थाखाय खावलायबाय। वेलफेयार ससाइटिनि उदालगुरि जिल्लानि मासिगिरि रासरासर बसुमतारी बिथांखौबो बिबारनि खावलायबाय। बोखावजायै धोरोम जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नामगोनां बारग' आफादगिरि बिथांखौबो बिबारनि खावलायबाय। मासिगिरि सेराबारि जौमा फरायसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर जौसा सरगियारि बिथांखौबो बिबारनि खावलायबाय। Pakai bosnya, kami cari ada sendiri dia pakai bosnya apa? Jumlah bisa nih, kainnya hari ada di Tenggoro, juga boleh baik.